दोंसो माथो मा सासे मानसि आंखौ फिसा खालायबाय थादोंमोनसो मा फिसा खालायदों औ दाबो खालायदों नामा दखानफोराव हाबनानै था दा गैला अ बेसेबा गिनाय मोनदोंमोन आङो गिनायजोंनो मेगनखौ गिदिर गिदिर खालामनानै देखायदो बिनि उनावसो फिसा खालायासै बेबायदिनो देखायनांगौ एसे गबसाव थानांगौ एटिटिउडआव नङाब्ला लाइ मोनो मानसिफोरा सिखावसो बायदि मोनोमोन आङो सिखावसो खोमालै जानोबो हानाय सिखावबो जानो हानाय सिखाव दंसै बेफोराव नोंखौ आरो एसे गुबुन जायगानिफ्राय फैनाय बायदिबो नुदोंना दख'ना गानदों माबादों बेफोरबायदि मानसि नुवाना बिनिखायनोबो नायनो हानाय आरो सिखावफोरा बेफोरबायदि मानसिफोरखौ बांसिन टारगेट खालायोना सिखावखौनो बायदि मोनदों आंबो सनानि दोखौ गानबोफ्लांबायना मानो बेफोरखौ गानलाबायो बेफोर जायगाया मोजां नङा आरो गथ' दोननो फैनायफोराव बेफोरखौ गानबो नाङा सानफ्रोमबो फैनाय जायो नोङो मानसिफोरा नोजोर खालायोना ओरैनो नर्मेल बुस्थुफोरखौ गाननानै फैनांगौ अबावबा गोजानाव थांबा गुबुन बाथ्रा गाननाङा दिनैनिफ्राय बेबायदि बुस्थुफोरखौ गाननानै फैनाङा सनानि बुस्थु गाननाङा खुनानै दोनैखा दानो थांबाय नङाबा बावगारलायगोन दे आंबो गारि सालाबाय दं गोबावानो जाबाय आंनाबो नै आइ बेंकआव सौहैयाखैयानो दासिमबो दे दोनथ' दिनैबा मा जायो आरो आइ बेंकआव साला आखायनि बेखार गबाय हिन्जावखौ सोगजादों बायदि मोनदों आं नङाब्लाथ' आरो थांबावगौमोन आं जुदि मोनसे बाथ्राखौ मोनथिगौमोन जे बियो अबाव थायो अब्लानो गासैबो फिननायखौ मोनजोबगौमोन आङो दिनै थां दरखार गैया जेखिनि थां आंबो बक्सिसो गाबोन नेनानै थाबावगोन आं नोंखौ बे स्कुलावनो बेनिफ्रायसो थांगोन आं नोंखौ गाबोनथ' नों आंखौ नुनायबो नङा मोनथिनायबो नङा दिनै जेन आंखौ सोब खालायबाय गाबोनथ' नों आंखौ नुला थै नङा बक्सि नोंना खर'आ गेजेर गेजेर खामानि होआलै बेथ' बर' दख'नाबो गानदों बर'बो रोंखागोन थै बे बाथ्राया आंनाव मानो खर'आव फैदि आं जुदि बेखौ माथो हैगौमोन बर'यै बेथ' आंजों लोगो जागौमोन खोमा मोजाङै रायज्लायगौमोन थै मानो जे आं बेखौ फिसा खालायनाय बे बास स्टेन्डआव गाखोनायावनो माथो होनांगौमोन आं थै बर'यै रायज्लायनायाव मालाय रायज्लायगौमोन बर'जों बर' होननानै थांनो हागौमोन आङो बिसोरनियाव बाथ्राफोरखौ मोनथिजोबगौमोन थै जागारनाय दिनै मा जानाय मोनथिगौ मा जानाय सासे मानसिया दिनै आंनि बेसेबां उन फैबाय थादोंमोन आयै सोर नों सिनायनाय मानसि नङालै सिनाया सोरबा सिनायफैनाय मानसि बेसेबां उन फैबाय थादों बेनिफ्राय आङो मा खालायनो मा मानो उन फैबाय थानाय नुनायखाय रागा जोंनानै बेगखौ देखायनायखाय उनाव थांफिनबाय आरो नोंखौ हारसिं नुनानै लाइ मोनदों आरो दख'ना गानाबो थांदोंना नोङो नुफेरि मा मानसि होननानै नायबाय थाबाय खोमार' सिखावसोमोन खोमालै आयै सिखावबो जानो हानाय आरो आं आरो मोनसे बाथ्राबो गिबाय थाबाय ने रादायखौ जांखौसो नुबायसो सोरबा सिनायनाय मानसि रादायनि होननानैबो गिनाय मोनबाय थादोंमोन आङो नङादे बे सिनायनाय मानसि नङा खोमा नोंखौनो मा मानसि होननानै नायबाय थाबाय खोमार' हिन्जाव मानसिफोराबो गिनांगौआनो जायगा लाना जायगा हिन्जावफोरा हारसिं बेरायनो हाया आयै गाबोननिफ्राय सुरि मोनसे सोनानै लांगोन र' आङो बेगाव लांफानांगौथ' र' आरो बै ससेयाबो दसेसिना जायगाया दंफां लाइफां गोजा बेखौनोथ' एसे दसेसि गिनाय मोनो आङो खोमसिसिना जायगायाबो खोमसियानो बेखिनिया मानसिबो गैया न'खरसेफोर थानायबाबो गिनाय मोननाय नङामोन आयै नों हागोन ना मायो आं ओंखाम संहैनोसै आंनो हागोन दे मा संनो आयै माबा दिनै गोसोखौबो आं सान्थि मोनाखै दिनै जाथो जाबाय दङ दहायबो सिन्दुरा गोग्लैबाय आरो मानसिजोंबो फिसा खालायजाबाय दाबा रादाया बाव दङ माबा खालायदों मोजाङै दंना गैयाथाय फनसो खालायनांगोन र' जेबोखौनो मावनो गोसो जायाखै आं माबा टेनसन मोनबाय दङ संनो बादों होनब्लाय आं संहैनोसै बायाखैलै गोसोखौ माबोरैबा मोनबाय थादों सुखुवानो सानबाय थानाङा दे जेबो जाया आयु नै लावगाया फट'खौ हरबाय नै नायनोलाय मोजाङानो माथो हरनाया अबाव आंनो दिन्थि नै नाय थिगानो दं समायगोन जोंहानि सन्जयजों समायगोन दाबा मालाय मा बुङो गोसथोनायफोरसो दंखायसो ना मायथाय गैयाबो जानो हानाय दे खायसेनिया थायाना नों खेबसे खबर लानानै लावगाखौ बुंहरबावा मानो
गाज्रिसो मोनगोन ना मायोथाय लावगाया फनखौनो हरबाय थानाय जाबाय गावआनो खिन्थाहरगोन होननानै बुंदों माथो दे होमबालाय फन खालायगोन बुंदोंबालाय सिख्ला सोंहैबाबो हिन्जाव नायहैबाबो गोसोखौ सान्ति मोनबाय थायोहाय बिफा मा जालायखौ मानो रावखौबो मोननायसो नंला नामा बिफा जोंहा फिसाज्लाया बेखौनो साननानै टेनसन मोनलांबाय थायो आं बिफा दाथ' बिफा जेनेबा हाबायाबो गिबि नंला नालाय नैथिसो मानसिफोरा गोबां सोंथि खालायोना गिबि हाबायाव जेसेबां गोरलै जायो हिन्जाव लाबोनाया नैथियाव एसेबां गोरलै जायाना प्रब्लेम ओंखारो गोबां बेथ' नंगौ देनाय बिमा मानसिफोरा हाजारबाबो नैथि जुलिखौ गुबुन नोजोरजों नायोना बेनोथ' बिफा हिन्जावखौसो मोननाय नंला नामा फिसाज्लाया जोंहा बेखौनो सानफ्लांबाय थायो आं दे माथो खालायबावनो खाफालाव दंबा मोनगोन दे आरो गैयाब्लालाय मोनला गारियाबो दाबो गंसेबो फैदा दिनै लेटसो जासिगोन बायदि मोनबाय आं आबाया नेबायसो थागोन दा हारसिंनो अरे ये तो सुबह वाला मम्मी है जिसको सुबह स्कूल के बाहर देखा था मैंने बॉक्सी ने बोला था इसको कहीं भी देखने से फोन करके बोलना है बॉक्सी को फोन करके बता देता हूँ अरे अभी तो थे कहाँ चले गए अबे यार सोचा था पीछा करूंगी अरे कहाँ चले गए अभी तो थे सेकंड में गायब हो गए अरे चल जाने दे बॉक्सी को कॉल करके बोल देता हूँ हेलो हाँ बोल अबे तेरा माल दिखा था अभी अभी मेरे को क्या कौन सा माल मैंने कब कहा अरे पागल वही सुबह वाला आइटम आइटम कौन सुबह वाला आइटम अबे ओ दिमाग में खूसा भरा है क्या खूसा कहीं का अरे तुमने तो बोला था सुबह जो वो माल स्कूल में मिला था ना वो ओ हाँ हाँ वो सुबह वाला आइटम जो स्कूल के पास मिला था वो मुझे अभी भी दिखी थी कहाँ पे अरे वही जिगर वाला मार्केट में अरे मैंने सोचा था उसको मैं पीछा करूंगी अरे सेकंड में ही गायब हो गई अबे मूर्ख तो पीछा करो ना जल्दी से अरे चले गए मुड़ के देखा तो गायब हुए हो गए अरे एक काम नहीं होता तुमसे अबे ओ गुस्सा मैं पीछा ही करने वाला था मुझे क्या मालूम था वो गायब हो जाएगा सेकंड में फिर से देखा तो कॉल करना हाँ ठीक है सोर हिन्जाव मारबे सेकेन्डआवनो गोमाग्रा जायखियानो जाया मानो आंजों खारग'खाया नोङो दानियाबो थांनानै बाथ्राखौ लागायना हैनोसै आं रितुनो हौवाया मालाय हिन्जावजों लाइन मारिगासिनो होननानै साला दिनैनि हरनि प्लेनिंखौ केनसेल खालायगोन आं बिसोरनि नांलायनायखौ नायनानै मजा मोनगोन आं साला रादाया हिन्जाव बुन्दाया आंखौ रायदोंमोन ना जयै जयै जाग्रा होननानै नोंखौबो दिनै नायगोन आं रायजायाबा रितुजों सोबा जाखानांगोन नों दिनै थांसैलै माबार खिन्थाहैनांगौ नै आइ नों दानि थाखाय सासे सिख्ला नायदोंमोन फट' हरदों ए अबेनि नोंसोरनो हरदों फट'खौ माबायदि मानसियालाय हरनाय आंनि वाट्सएपआव हरनाय अ र' हरगोन र' मा नोङो बै मबाइलखौ लाबाय वाट्सएप नम्बर गोनां मबाइलखौ लाबाय औ आयै लाबाय बेबायदि मबाइलखौनो स्क्रिन टाचखौनो लायाबाबो जायाना आबानो नांगौ जाबाय स्कुलाव बिसिनि मास्टारफोरा माब्लाबा रिपर्टफोर प्रजेक्टफोर बानायनो हरबा मबाइलफोरावबो हरोना वाट्सएपआव बेनि थाखायनो नांगौ जाबाय आरो लानांगौ जाबाय नङाब्लाथ' लायामोन आङो दे लादों हामदों आं दे अबावथो आरो दा मालाय जुगानो मबाइलनि जुग जाबायना लायाबाबो जाला औ आयै बेनोथ' हरलाय फट'खौ रितु वाव फैनाय नों फैनाय आं मेगनखौनो फोथायनो हायासै फैनाय मा होनदों मा जाखो बक्सि फोथायनोनो हायाखै आङो मा इसोर जना लाग्रोनोसै आंहासो खर' सर' गिदिंलायलांबायलै साल्ला मा जामारखो मा जादों नोंनि खैफोद मा होनना खिन्थानो आङो आं दाबो शक जानानै दङ फोथायनोनो हायाखै आङो आंनि मेगनासो मायबा फुलखौ नुफ्लांबाय नामा फोथायनोनो हायाखै आङो मा बुङा मानो मा नुफ्लांखो नोंलाय मोदाय नुबाय नामा जाना हांथोन जालायबाय मोदाय नुनाय साथिं मोनदिंनो मोदायना आसलखौनो नुदों आङो
नों फोथायगोन ना फोथायाबा आंखौ फोथायगोन ना नोङो आंखौ ने नंखाय बुंनाय बायदि मोनगोन आसोल मा आसोल नों गिबियावनो बुंग्रो आंखौ फोथायगोन होननानै होमब्लासो बुंगोन आं मा बाथ्रा मा आरो खिन्थायाबो सिगिजोब्बायसो नों आंखौ गिनायसो मोनबाय आं नोंनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै रोखा रोखा बुङाबो माबा बुंनाय मा फोथायगोन दे आङो मानो फोथायाखै रितु आं रादाखौ माला हिन्जावजों नुदों मा आंखौ फोथाय आं नंखाय बुङाखै आं रादाखौ सासे हिन्जावजों नुदों आरो गथ'बो दंमोन नंगौना नङा मावनो नोङो रादाय नङा खोमा नों सोरखौबासो नुदों खोमा रादाय नङा खोमा बेनिखायनो खिन्थानो नागिराखैमोन आं नोंखौ आं बुंदोंमोन ना नों आंखौ फोथायनो नङा खोमा होननानै बेनिखायनो खिन्थायाखैमोन आङो दा फोथायाखैना नों आंखौ नङा माने आं सोरबा लोगोफोरनि हिन्जाव खोमा अफिसाव गोबां मानसि दंना बिनि लोगो बिखौनो लोगो मोननानै माथो होदों खोमा गथ'बो दं बेनिखायनो बिदिसो खोमा गुबुन बाथ्रा जेबो नङा खोमा फोथायबाबो फोथायाबो नोंनिसो गोसोसै आं नुनायखौ बुंदोंब्रा बेबायदि नुयो नामा सोरबा हिन्जावजों गथ'जों एसेबां मिनि मिनि रायज्लायदों स्कुल मोखाङाव नों सिनायमारदोंना रादायानोमोन औलै नै भगबाननि कसम नोंनि कसम रादायानो हिन्जाव आरो गथ' सासेजों रादाया मालाय हिन्जावजों गथ'बो दङ सोर हिन्जावमार होनबा बेयो सोर हिन्जावमार